देरहानाया 100% सियर आरोखि बेयाव खुनुबो लाखिनो हानायनि खोथा गैया। दा जोंनि हारिफ्रा बुजिगोन ना बुजियाखै आं बेखौ हमनो हाला। खुलुमबाय गिबियावनो दिनै 36थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि रुंसारि सान आरो आं आसा खालामो गासैबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानावमोनखौ जे बड'फानि आदर्श बड'फानि आइडिय'लजि बड'फानि साननाय बेखौ गासैबो बर' रायजो राजाफोरा जेन फोथांनानै लाखियो आरो बिथांनि साननाय सानस्रि बायदियै बिथांनि जा थांखि बिथांनि जाय साननाय बेफोरबायदि थासारिजों बर'नि रायजो राजा आइ आफामोना जे खामानिखौ मावलाङो आरो बर' हारिखौ जौगानायनि थाखाय बा जौगालांनायनि थाखाय खामानिफोरखौ बिथांमोना मावलाङो। बेनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरो जाहाथे बिथांमोना बे खामानिफोरखौ मावफुंनाय बेबायदियै जियानो जाया मानो इलेक्सनाथ' जोबनानै थांबाय आरो इलेक्सन जोबनायनि लेखा लेखायैनो दा इलेक्सननि रिजाल्टआबो फैसिगोन आरो इलेक्सननि रिजाल्टआ दिनै 1 खालार आरो गेजेराव सानथाम दंबयो। सानथामनि उनाव इलेक्सननि रिजाल्टआ ओंखारगोन, सोरबा देरहागोन सोरबा जेनगोन। बेनि गेजेरावनो बावखुंग्रि बियाफनिफ्राय बिजाथि महरै गेलेनाय राजिब ब्रह्म सारा गोबां खोथा बुंदों आरो बे खोथाखौ थारैनो जोंबो मिथिनानै लानाया मोजां। मा इम्पर्टेन्ट टपिकखौ लानानै बिथाङा खोथाफोरखौ बुंदों बिथांनि भिडिअखौ दिन्थिनो नाजागोन। जियानो जाया मानो नोंथांमोना नायनांगोन होननानै आं आसा खालामो। गोसोआथ' गुद गुद मोनगासिनो दङ, देरहागोनबो सानदों, जेनगोन ना देरहागोन बेखौ एकदम बिराद सिदा खालामगासिनो दं। जायखिजाया आङो जेरेखम बेरायना मोन्दों खोथा जाहैबाय बे राजनितिआ बावखुंग्रि हिसाबै आं बेलेग समस्तिखौ बुङा, आलादा समस्तिखौ माने मा बावखुंग्रि हिसाबै माने मा होनो बेखौ जोङो जाथि गथ' भाबै खारदों आरोखि हारि हिसाबै। जुदि बर'फ्रा जुदि अननानै जुदि जायखिजाया जेखि पार्टियानो जा जुदि मोजाङै सिन्था खालामनानै जुदि हारिनि खोथा दं होननानै जुदि होदोंब्ला देरहागोन बर'फ्रा। आरो जुदि जा हारिनि खोथाजों खोथा गैया, जा पार्टिजों खोथा दं होनोब्ला आं देरहानाया एसे कठिन जागोन। मानो होनोब्ला खिन्थु राजबंशिफ्रा ओरैबादि राजनिति गेलेदों, थारमाने बिसोर 100 जौखोन्दोआव 100 गासिबो गावसिनि मानसिनो होदों। फिसा नांगालाव होनांगौनि खोथा गैया। एसे राजबंशि केन्डिडेट मोनदों होननानै बिथांमोना फुरा होजोबदों। खुनु बाव आरो माने बाव ओरै थाङाखै आरोखि, बिसोरना एकदम माने गथा खारदों। खोथा जाहैबाय जुदि बर'आबो जुदि आंनो बिदि साननानै जुदि गथा होयोब्ला देरहानाया 100% सियर आरोखि बेयाव खुनुबो लाखिनो हानायनि खोथा गैया। दा आंनो होआखैब्लाबो जुदि जोंहाबो प्रतिभा दं, प्रतिभा बायद'आनोबो होयोब्ला बिथाङाबो देरहागौमोन। दा जोंनि सानैनि गेजेराव सोरबा सासेनो होयोबा जों सासे देरहागौमोन। दा पार्टि हिसाबै होदोंब्लाथ' बयहाबो पार्टि हिसाबै थांदोंब्ला बे माने रुपम रायानो देरहागोन। मानो होनोब्ला बिसोरो राजबंशि महरा ओरै माने एकदम गावस्राथाराखै, माने बिसोरो माने एकदम आं गोबां लिडारजोंबो रायलायदोंमोन ना, जोंहा 18-19 बोसोरनि उनाव 17 बोसोराव दासो जों सासे बिजाथि मोनदों, बेखौ जोङो जेरैब्लाबो देरहानायनि खामानि मावगोन। बे खोथाखौ बिथांमोना बुंनायखौ आं खोनादों, रायलायदों। गाज्रि दामोन, आंखौथ' जेनेबा बयबो मोजां मोनो, गाज्रि मोना। आं रायलायदों कयजनजोंबो, गाज्रि दामोनसै सार, जों सासे मोननाय बेबाराव जों ओरैब्लाबो होगोन होननानै बिथांमोना होदों आरोखि। दा राजबंशि महरा थेवब्लाबो बारा बुरजा नङा, 29,000 सामथिं दङ। बेनि गेजेराव 23,000सो भटिं जादों आरोखि। बाव जोंहा मा होनोमोनलाय, जोंहा जोङो बर'नि मा होनोमोनलाय राजा फिसा होनना बुङो, फित्रादेब मेचबा बेसेबां बोनो हायो। जुदि बियो राजबंशिखौ जुदि 5-6 हाजार बोयोब्ला माने देरहानाया 100% खाथाङो आरोखि। बेखौ आं दिनै नुदों आरोखि। जिहेतु बेयाव मुस्लिम भटबो दङ, बियो सोरनि फारसे बांसिन गोग्लैदों? मुस्लिमाथ' एकदम बुंनानै लाब गैया। बिसोरो एकदम आंनोथ' सिगाङाव बहुद खोथा होदोंमोन बिथांमोना आंनो 65% नोंनो भट होगोन होननानै आंनो गोबां बिसोरनि दैदेनगिरिफ्रा आंजों रायलायफैदोंमोन, लिडारफ्रा। नाथाय बै समाव मोनसे गेजेराव अर सुना होनायाव माखासे फासयफिनदों। अर सुना होआखै, होदों जोंहा रुपम रायआ। बाव माखासे फासयफिननायाव बिथांमोना एकदम माने 60% 70% बिसोर माने एकदम 65% माने कंग्रेसआव भट होदों।
आं आंनि मोनदांनाय आरोखि बे आंनि मोनदांनायल' नङा बियो रायजो राजाफोरनिफ्राय आं दा भट जाखांनायनि उनाव आं बिराद गिदिंनानै नायदों सोंदों आं सोंजोबदों आंबो मोनाखै नङा मोनदों 30% आंबो मुस्लिम भटखौ आं मोनदों बाखि जेनेबा बे 60% बिसोर मोनदों 70% 20% माने ओरै थांदों आरोखि आरो मोनद्राय नङा फैब्ला मोनदों एसे नांगालाबो मोनदों आरो जा प्रतिभा बायद'आबो मोनदों रुपम रय बिथाङाबो मोनदों दा मुस्लिम भटआथ' गथा खारो नोंथांमोना मिथिखायोना बिसोरनि कास्टिंआ एकदम माने 46,000 सामथिं मोनथ' हयथ' 41-42,000सो भटआ जाखादों दा दिनै आं नुहुरदों कंग्रेसआ नेर'बट 26निफ्राय 27,000 भट मोनगोन बुजिबायना आरोबाव आं बुंगोन दिनैहाय जुदि कंग्रेसनि केन्डिडेटआ सोरबा जुदि गुबुन हारि जानायमोनब्ला थ' देरहानायनि लामाबो दंमोन मानो होनबा जोंहा सेफालि मेराक बायद'आ थारमाने संखिया खम हिसाबै बिसोरनि संखिया थारमाने 3,000नि एसेल' बारा हिसाबै बिथाङा भटखौ बारा मोनजोबाखै आरो जुदि गार' सम्प्रदायनि मानसिया जुदि 15-20 हाजारसो दंबाबो देरहानाया खाथांमोन आरोखि दिनैसिमाव नोंथाङा बेसेबांसो भट मोनगोन हिसाबै दा आङो साननानै नायहरजोब्बाय आंथ' बुंनो थाङो आङो गुबुन जायगायाव आं मोजां भटखौ मोनगोन दानि बनरगाव हिसाबै आङो बनरगाव जोंहा मोनबा बिसिडिसि गोलैयोमोन बनरगाव समस्तियाव MCLA हिसाबै बेयाव आं बारा हाबनो मोनाखिसै दा बिथांमोना हयथ' गोसो जानानै आङो जुदि बिबेक महरै होदोंब्ला आं दा आं खोनादों गोबां मानसिया आंनो होखुमादों होननाय दा आङो भटखौ मोनगोनखौ आसा खालामदों 45निफ्राय 50नि गेजेराव आं भट मोनगोनखौ आसा खालामदों आरोखि दा आङो गैथाराब्लाबो 2-2.5 हाजाराव देरहानायनि सिमांखौ नुहुरदों आरोखि थारमाने आरो देरहागोनखौ आं खाथां 100%बो होननो हायो दा मानो आंनो बर'फ्राबो गोबां मानसिया होखुमादों होद्राय नङा इउपिपिएलआबो होदों आंनो आरो आंनो सुत्रफ्राबो होदों आरो जोंहा नारजुगिफ्राबो होदों ओमफ्राय जोंहा मा होनो आदिबासिफ्राबो होदों गरखाफ्राबो होदों बर'फ्राथ' आंनो मोजाङैनो होखादों जिहेथु आरो बेंगलिफ्रा आंनो 70% भट होदों 75% भट होदों जायगा जायगा मुस्लिमफ्रा 25-30 आरोखि एभारेज 30% मुस्लिमफ्रा आंनो भट होदों दा दिनैनि दिनाव आङो 3-4 हाजाराव देरहानाया 100% खाथां जुदि बर'आ जुदि बर' हिसाबै होनांगौ होननानै होदोंब्ला दिनै राजबंसिफ्रा जोंहा राजबंसि केन्डिडेट मोनदों राजबंसिनो होनांगौ होननानै गासिबो होजोबदों बेबादि जुदि बर'फ्रा आंनो 50% होदोंबा आङो 4-5 हाजार भटआव देरहानाया 100% खाथां बर'फ्रा जुदि होदोंब्ला जिहेतु बावखुंग्रि समस्तिखौ जाथि गथा हिसाबै थांदों होनदों जुदि गमामायैनो BPFनि जितु बिजाथि रुपम रयआ देरहायोब्ला बर'फोरनि थाखाय नैबे बावखुंग्रि समस्तिनि थाखाय माबायदि खहा जागोन जिहेतु बावखुंग्रिया बर'फोरनि मोनसे एकदम जारिमिनारि बुंनांगोन मुङा जेबो बावखुंग्रि बर'फोरनि थाखाय माबायदि खहाथ' बे माने एकदम 100 खोन्दो मानो होननानै बुङोब्ला नोङो सिगाङाव बङाइगावनिफ्राय मोनसे बिथांमोना प्रेस मिट होखादों जोंनो जुदि राजबंसिफ्रा जोंहा खुनु दिन MLAबो गैफेरा MPफोरबो गैफेरा 14-15थानि जुदि खम केन्डिडेट होयोबा जों उल्था फाल्था खालामजोबगोन जोंहा ओंखायनो केन्डिडेटबो गैया एसेमब्लियाव जोंहा बुंनो हानाय जोंहा राहा गैया जोंहा दिल्लीयाव बुंनो हानाय राहा गैया ओंखायनो जों जेरैबाबो राजबंसिखौ नांगौ होनना बिथांमोना बुंखादों आरो नोंथांमोना मोजाङै सिन्था खालामना नाय बर्डार एरियायाव बिथांमोना होजोबखादों गल'गनसआव मोनदों बिसोर बेलासपारायाव मोनदों बावखुंग्रियाव मोनदों अबयापुरि मोनदों बावखुंग्रि बङाइगाव मोनदों अब्ला आरो गोबां जोंहाय आफार साम लाइनाव मोनदों गवालपाराथिं मोनदों अब्ला बेफोरखौ नायोब्लाथ' बिसोरो खमथाबल बिनायाथ' एकदम खाथां जेरै जोंनाबो लखिमपुराव जोंहा मिसिं काउन्सिलनि गेजेरावनो जोङो बर'फ्रा स्ट्रं हिसाबै जोङो BKWसो मोननो हादों थिग बिथांमोना बेखौ मावखागोन आं बेखौ लानानै जोंनि इन्टेलेक्सुवेलआ जुदि बुजिनानै बर' हारिया जुदि आंनो 15% होयोबा बारा भटबो नाङा 15% आं देरहागोन आरोखि खहा दङ बेले हारिनि सिगां खोथा थांबायना दा जोंनि हारिफ्रा बुजिगोन ना बुजियाखै आं बेखौ हमनो हाला बेखौथ' रायजो राजाफ्रासो बुजिसिगोन खिन्थु आं दा सोंनानै रायजो राजाफ्राथ' बुंदों सार नों देरहागोन 100% जों होदों होनना बुंदों सिखार जालायनो हायाखै आरोखि
बावखुंग्रिखौथ' जोंनि जारिमिनारि होननानै बर'फ्रा बुजिदों बेसेबां बुजिदों जोंनि बे हारिया जोंनि बर'फ्रा स्पेसियेलि बुजिदोंब्ला आं देरहागोन हारि हिसाबै जेरै राजबंसिफ्रा गथा खारदों 100% होजोबखादों खुनु ओरैबो थाङाखै ओरैबो थाङाखै एकदम फितरासा मोनदोंब्ला जा राजा फिसा होनना बुङो बर'आव बे राजा फिसा मोनदोंब्ला 5-6,000बाबो आङो माने बर'आ 50% होयोब्ला आं देरहानाया बे 100 सियर 5,500 बर'आव आं दिनै नोंथांमोननो खोथा बुंबाय रुपम राया जिहेतु BPFनि सासे एक्टिभ वार्कारबो नङा दैदेनगिरिबो नङामोन बिथांखौ BJPनिफ्रायसो इनडाइरेक्टलि केन्डिडेट होदों होननानै बियो नोंथांनि मोन्दांथियाव माबायदि एकदम सियर बे नंगौ नारसिन जादों होनांदों आरो सोरबा सोरबा बुंदोंबो बिमा मानसिया बेखौ जोङो बे राजबंसिनो हगारखादों BT एरियायाव होननानैबो बुंदों आरो बेकिंआथ' दं गोजोनै दंना मा बेखौ आं नुहुरनायाव दा बेखौ बुजिदों ना बुजियाखै जेनेबा आंखौथ' BTC इलेक्सनाव BJP केन्डिडेट होननानै फेजेनथारबाय खायदा खालामनानै नङा होमबा आरो बेथ' बर'फ्रा बुजिगोन ना बुजियाखै आं बेखौ मिथिला बेखौ बर'फ्राथ' बाङालिफ्रानो आंनो जुदि भट होदोंबा 80% 75% बर'आ आंनो 50% होनो हायिनि मा मिनिं दं होनोखाय खोथा गैया होनांगौमोन होनो हानाय खोथा गैया बाङालिफ्रानो होदों आंनो बेंगल आरो आंनो मा होदों मा होनो आदिबासिफ्राबो आंनो होदों 60% भट आंनाव हिसाब दंजोबो मुस्लिमानो जुदि 30% होदोंब्ला बर'आ आंनो 50% होयिनि मा खोथा दं होनांगौमोन बेंगलानो जुदि 75% होदोंब्ला दिनै आं देरहानाया खाथां आं बुंगोन नोंथांमोननि सिगाङाव नायबाय थाबानो जाबाय नोंसोर रिजाल्टआव आवगायनि बादि ट्राइबेलखौ जेनगोन माबागोन बिदि खोथा गैया डाइरेक्ट खाथां 100% देरहागोन खम मार्जिनावबाबो देरहागोन नोंथांमोना 4 थारिखआवल' नायदो जुदि सरकारफ्रा गोदाव सोराव खालामाबा आरोखि आरो बेथ' आसु खालामनाय मानसि बे हिसाबै आकाशनि मानसिफ्राबो एसे दुखु मोननाय दङ मोनद्राय नङा आंबो एसे रेजेरनायखौ मोनगोन राजबंसिफोरनि भटखौ मोनगोन आंबो मोनद्राय नङा आंखौबो मोजां मोनग्रा दंना मेला खिन्थु देरहानाय खाथां 100% देरहागोन आं फायराथ' बे माबाजों जागोन रुपम रायजोंनो जागोन माने जिहेथु गोबां मानसिफ्रा बुंदों जा पार्टिनि खोथा दंलै हारिनि खोथा गैया पार्टिनो होनांगौ होननाय बे बाथ्राखौथ' बांसिन जोंनि बर'फ्रा बुंदों गुबुन हारिया खिन्थु बुङाखै मुस्लिमाबो बुङाखै बेंगलिया बुङाखै जों राजबंसिजों भट होआ डाइरेक्ट बिसोर ओंखायनो आंनो 75% मोनगोन मुस्लिमखौबो आङो 60% मोननायनि आसा दंमोन आं दहाय बुंबायना गेजेर खन्दआव माखासे आंखौ गाज्रि खोथा बुंनानै खहा खालामदों बेखिनियाव आं एसे खम मोनफिननाय जादों आरोखि नङाब्लाथाय एकदम माबा मुस्लिम भटआ 60% होननानै खोथा होखाजोबदोंमोन सरकार दानायाव नोंथाङा रल लागोन नामा बबे पार्टिजों नोंथाङा थाफागोन बेखौथ' आं मा बुंनो हाबावनो दाथ' आंहाथ' रावबो पार्टि गैया आवगायावबो आङो BJPआबो आंनो टिकेट होखायाखिसै BPFआवबो बिदोंमोन आं बिसोरबो आंनो होखायाखिसैब्ला नायथेनाय आं रायजो राजाफ्रा जेजों थांनो थिनो आं बेजों थांगोन रायजो राजानि सायाव थाबाय जिहेतु रायजो राजायासो आंखौ भट होनानै देरहाहोगोन आंथ' हारसिं देरहानो हाया रायजो राजा जेजों थांनो थिनो बेजों थांगोन नङा नों आलादा बिजाथि हिसाबै थानांगौबा थागोन बेबायदि सिन्थाधाराव दं आरोखि बे थांनायाव नेबादा देरहागोथोंसै आरोखि हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF दोलोआ जुदि नोंथांखौ हांख्रायोबा BPFआव थानायनि नोंथाङा गोसो दं नामा देरहागोथोंसै BPFखौथ' आङो गोदोनिफ्रायनो मावबोनाय